प्रिन्सिपाल सार नोंथांमोन बिथांमोननि हेफाजाबाव दिनै हादान 24थि हादान थुनलाइयारि जखनथाइखौ लोब्बा लानानै खुंफुंना होनायनि थाखाय आं बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर हरग्रोनाय जाबाय। दिनै गोबां आंहा उसुबिदानि गेजेरजोंबाबो आङो दिनै एंगारलांनो बानायजों लोगोसे दुखु खस्थ गासैबो बावगारनानै आं दिनै हादानखौ जेरै सालायनांगौ आङो बिनि गोजानाव थादोंमोन, नाथाय सपना गोबां आयदा खालामनानै आंखौ जोबथिसिम लांनायनि मिजिङाव आं दिनै थाफुंबाय। मानोना थानो गोनाङा मोनसे बिराद जोंनिनो जेराव जायगायाव खुंनायनि थाखाय बानखानांगौ बिबानमोन, नाथाय गोबां एंगारनो हायै उसुबिदानि थाखाय आं एसे थाब थांगोन होननानै सानदोंमोन। मानोना बेयाव दिनै कलेजनि गोरायुं आरो बिथांमोना जेरैहाय गावसोरनि फिसाजो फिसालाफोरखौ लानानै एसेबां मोजां मोनसे मेहेरनां खन्थाइनि जखनथाइ आरो बिजाब मेलाखौ जाफुंहोनो हादों, बेनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर हरनाय जाबाय। आरो जोंहा दिनै पाठशाला आरो बरमानि जेरै गोदो जों कलेजाव फरायबा बरमायालागै जों बिजाब बायनो थाङोमोन, सालबारिफोराव खममोन, सिमला बाजाराव थाबाय थाङोमोन। नाथाय दिनै जोङो सालबारियावबो नेहे गेहेबाबो बिजाबफोरा बायलाय फानलायफोरा सोलियो, नाथाय गोबां लेखाखौनो मोनो होननानै जों सिमलायाव मोनाबा बरमासिम जों लेखा बायनो होननानै थाङोमोन। जाय जायगाफोराव जोङो बै समाव गोबां गिनानै गोजान गारि मटर गाखोनानै थाङामोन आरो हगारनानै होआमोन, थेवबो बै समाव जोङो बरमासिम जों लेखा बायनानै लायनानै फरिफैनाय, जोंहा खेबथाम खेबब्रैसो बरमायाव थांनानै लेखा बायनानै लायनानै फरिफैनाय आंहा गोसोआव दं, दासिमबो गोसोखाङो। आरो लोगोसे नै जोंहा खन्थाइ जा बिथांमोन पुर्न ब्रह्म आरो सनेसरि बान्था मोननाय, आरो जोंहा नै बाथोन आबदानि आरो मानास सेरफांनि बिथांमोन, जेरै जों अराय सम हेफाजाब होलायबाय थायो, बिब्दिनो दिनै बिथांमोना जेरै दुखु खस्थनि गेजेराव नुजाफैदों, बेनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर जोंनि खन्थाइ आबदाफोरखौ बिब्दिनो लोगो मोनलायबाय थाथों होननानै अराय सम इसोरनाव बोर बियो। आरो लोगोसे जोंहा दिनै जेरैबायदि बिथांमोना बुंदों नंगौ, दा जोबथि मासाव गोबां फोरोंगिरि आरो गोबां साख्रियालफोरा फैसा थाखानि आंखालबो जायो। एसे मासनि खमैनो 13, 14, 15 बिनि गेजेराव लायोबा फैसाफोरा एसे आखायाव गोबां मानसिनाव थायो। बैबायदि मोनब्ला जोंहा बिजाबनि पार्सेलफोरा बिजाब फाननो हानाय माबाफोरा राहाफोरा बांसिन जागौमोन होननानै आं सानो। दिनै समजों लोगोसे खायसे खामानिफोरखौ साननानैबो मावनो नांगौ। नंगौ, सारा जेरै बुंदों बै खोथाफोराबो नंगौ, जों सालबारिखौ गोजौ आयदासिम लांनो होननानै जेरै जोंहा जायगायावनो जि बायदि दंखायो बेफोरखौ जोङो गाव गावनि अबहेलानि थाखाय जों माब्लाबा समाव खोमानासो लानांगोन होननानै एसे सानखांनाय फैयो आरो गिखांनाय फैयो। थेवबो गोदो जों जेरै गोबां स्टेन्डार्ड नङि कलेजफोराव फरायनानै फैदों, दिनैनि बे फरायसालिमानि जा खन्थाइखौ आवरायदो, समनि ओंखाम उखैजोब्बाय। बिथांमोना जेरैबायदि लैहोर हेफाजाब होनानै आरो बे कलेजाव फरायनो मोनदों, बेफोरखौ खाफाल होननानै साननांगोन। गोदोनि दिनाव गैयामोन, गोजान लामा हान्थिनानै फरायनो गोनां जादोंमोन। दा समनि आंखालबाबो बै समनि खोथाफोरखौ गोसोखांनानै माखासे खोथाफोरखौ बुंनो गोनां जायो। कलेजखौ नायबानो खोब सुन्दर नुयो, गोसोआव बिराद मोजां नाङो, नाथाय गोजाननि हाजोखौ मोजां नुनानै गोबां मानसिफोरा गोजानखौल' लुबैयो, नाथाय दुखु दं।
गोजानाव जेसेबां माबा बिब्दिनो बे कलेजाव आंहा फिसाजोबो होनाय जादों नाथाय आं फिसाला उन्दैखौ लाखिनो हानाय जायासै जेनेबा लोगोफोरनि थाखाय गुबुनाव ब्लड साइन्स गैया होननानै बखियो साइन्स फैसेयावबो माने माखासे गथ'फोरा गोसोफोरा सोलायलाङो बैबायदिनो आरो दा नोंगौ जोंहा दा साफ्रोमबो बेनि प्रफेसार लेक्सारार माखाया लोगो बायदियानो गोजा नाथाय बेबायदि मिलायना थायो होननानै आंनि गथ'आबो साना थाने नोंहालाय सोर दं सोर लोगो दं होननानै सानो सम बुङो साबैसे माबाजों होनना नाथाय आंनि फिसाजोआ दा मिथिबाय नंमारगौ कलेजाव थाने प्रफेसारफोरजों लिंक दं आरो अनलायो होननानै मिथिगौ दिनै आं बिनि थाखायनो मोजां मोनदों नाथाय आं सासे खन्थाइगिरि नङा आङो माने आग्रथि गोनां जाय गथ' गथायफोरा दावगालांनो गोसो जानाय बेफोरखौसो हेफाजाब होनो थाखाय खन्थाइनि आबदायाव आं थायो आं बे खोथाखौ दिनैल' बुङा आं खन्थाइगिरि नङा थेवब्लाबो उत्साह होनो थाखायसो आङो माने बेफोराव आरो मुजिनाया गोबां गोनां खन्थाइखौ खोनासंनो मोजां मोनो फरायनो मोजां मोनो आरो खन्थाइनि लैथोआव आं दाने सानस्रिनो हायाबाबो आं मोजां मोनो आंखौ बुंनाय जाबाय आं खन्थाइगिरि नङा नोंथांमोना बेखौ गोसोआव ला आं दा दोंसे खन्थाइ फरायनो होननानै सानबाय बेखौ आं नेरसोन खन्थाइयाव हरदोंमोन आबिलिमोननि आरो नै मोनसे आङो दासो एसे लिरदोंमोन दहाय दसे जनानै नाथाय आंहा दिनै माने खन्थाइयाव दिनै नङा दाखालिनिफ्राय बुंहरदोंमोन सपना माने समनि बेस्थ' नङा दुखु होननानै बुंखादों बेनि थाखाय आङो आरो आं थांखांनाय खन्थाइफोरखौ आं लिरखांनायखौबाबो आं नायफैना आरो आं फरायनो बायो गोदान लिरनानै जाबा दाजा फरायनो मालायनिखौ फरायनो मोजां मोनो नाथाय आङो दानि आं लिरखांनायखौ आं नायफिननो बायो बिदि आंनाव हुदा दं आरो जायखिजाया आं मोनसे खन्थाइखौ फरायनोसै बेयो नेरसोन बेयो सेबखांजाखांबाय नेरसोन खन्थाइ मानास मुंदांखा नेशनेल पार्क खाथियाव दं साहा बागान बोहैलांदों जिरि जिरि बोरसि दैमा बेनो जादों नेरसोन मानास पार्क स्निथि बेसान 2021 इं गोबोरथना गुदि बर' थुनलाइ आफाद बिफां बिलाइ सेरजा खाम सिफुं जथा आरो दं अमा थावख्रि बर' आइजो आर'नाइ जाबखो अन्थाइ दामोल बोरसि दैमानि दालाइ दै कालपानि बेनो बोहैदों सानजा दैसा महरै दै जेराव सुबुङा दुखु खस्थ' बोहैनांदों थै मुंदांखा साखाथियाव मेगननि पावारा आंनिया बिराद खम जालांदों दाने बिराद दुखुआव दं होननानै बुंदों मेगननि पावारा बिराद खम जादों मुंदांखा मानास पार्कनि खोलाहा साखाथियाव गला गामियाव अन्थाइबारि सौरायगुरि कालपानि बोहैनाय दैमा जिरि जिरि बेनो सिनायथि नेरसोन समायना गोबोरथना गामि एबा सक बेयाव दं गंसे कालि मन्दिर जेराव फुजा होयो गिदिर बयबो नायो मेला रंजा गिदिं मानास दावबायनो फैनाय गोबां इंराज एबा फरेनारि बे लामाजोंनो फैयो बरपेटानिफ्राय गोग्गोम जायो जानुवारि नेशनेल पार्क दाबो नेरसोन दं बर' गामि जेराव जुग जुगामि रायजो जायो बयबो बयनिबो हेफाजाबगिरि जायो खौसे सावरि बादालि बायदि बर' हारिनि मोनसे नेरसोन रेंगु दामसा गाननाय जोमनाय जानाय लोंनाय बागुरुम्बा मोसानाय बेनो बर'नि जि.आइ. टेग मोननो हानाय दा आङो नै दानिसो लिरनाय मोनसे खन्थाइखौ एसे ओरैनो जागोना जायाखै माबा माने फरायनायनिसै जोंहा जोबनायनि लामायावनो फैखाबाय नाथाय दा हरनि 8टायालागै होनदोंमोन दहाय जोंहा प्रिन्सिपाल सारा सीता सारा गोबां जायगानि हिसाबै नुनो लुबैगोन नाथाय आं थानो हानाय नङा होननानै आं सारमोननिसिम आं बुंखानानै
दोननाय जाबाय। दान खन्थाइनि मुङा दान। फागुननि उनाव फैयो सैत बैसाग दान, बरायो बयबो बैसागो। गोमखां होयो बैसागो बैसागो। फागुन दाननि जावलिया बारहुंखा हाया गोसो। बैसाग दाननि बारहुंखा सिमब्रे सिमब्रा बारदै सिख्ला। बेसे सोमावग्लुंहोयो बारदै सिख्ला, सानजानिफ्राय बिरबोगौ सोनाबहा। भाद्र आसिन दानाव बिरबोगोन सानजा फारसे। आय दान बोसोराव 12 मास, उदां मेसें दैज्लां बाबेनलाङो फारि फारि। दान बोथोर मास जायो बोसोर। एसेनोसै, गोजोन्थों आंनि खन्थाइया। साबायखर थाबाय जा लेङाइ आफादगिरि बिथांनिसिम।